बिटिआरनि मोन 12 जि समस्ति दङ, दिनै आसाम बिधान सभानि नैथि खेबनि बे भट जे सोलिबाय थादों, बेयाव उदालगुरि जिल्लानि मोनब्रै समस्ति माजबात, कालाइगाव, उदालगुरि आरो पानेरिया बेयाव माने गोग्लैयो। आरो बेबायदियै दिनै सान्तिपुर्नभाबै बिसायख'थियाव माने भट होनाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ। आरो जों लुबैयो बेयो माने खुनु माने सोरखौबा सिगिनाय, सोरखौबा प्रेसार होनाय बेबायदि गैयालासिनो खोब गोजोन थासारिनि गेजेरजों बे भट होनाय हाबाफारिया जानांगौ। आरो साफ्रोमबो भटारा गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै बिथांमोना गावबा गावनि गोसो बायदियै साफा साफा माने गोग्गो माने दैदेनगिरि बा जोंनि ओनसोलखौ सामलायनो दैदेननो थाखाय राजनैतिक भाबै जि जनप्रतिनिधि दैथायहरनांगौ, बेयाव गावनि गोसोनि लुबैनाय बायदिखौ बिथांमोना जाहाथे भट होनानै देरहासार खालामनो हायो, बेनि थाखाय बयनोबो उदां मोनसे थासारि माने बानायना होनांगौनि थाखाय जों प्रसासनखौ नारसिनदों बा इलेकसन कमिसन अफ इण्डियाखौ जों खावलायदों। दा बेखायनो दिनैनि बे परिबेसाव सान्तिपुर्न बे बिसायख'थि जानायखौ जों नुदों। गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा, बे दफा मावफुंनांगौनि थाखाय जिहेथु आसाम बिधान सभायाव थांनानै जोंनि एमएलएफोरा दफानि सायाव माखासे जिखिनि पलिटिकेल इनिसियेटिभ, पलिटिकेल जिखिनि एसेम्ब्लियाव डिसकासननि मेटार दङ, बेफोरखौ जाहाथे रिजल्भ खालामनो हायो बा जोंनि बिजाथिया एमएलए देरहाखांनायनि उनाव बे हाबाफारिफोरखौ इमप्लिमेन्टेसनखौ स्पिडि खालामनायाव मदद होनो हायो, बेखायनो जोङो नैबे बाराव इउपिपिएल दोलो आरो लोगोसे आसामाव मित्र ज'ट जि दङ, बिथांमोनखौ जोङो मदद होनानै, सापर्ट होनानै खामानि मावदों। बाथ्राया जाहैबाय जे बिपिएफ हान्जाया बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुङा होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना बेखौ रेजेक्ट खालामदों। दा बेखायनो गुबुन फारसेथिं इउपिपिएल दोलोआ जिहेथु हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखायनो राजनैतिक भाबै खामानि मावनो थाखाय जोनोम जादों आरो बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय थादों। दा बेबायदि बे बुब्लियाव उदालगुरिनि मोनब्रै समस्ति, बे मोनब्रैबो समस्तियाव इउपिपिएल आरो बिजेपिनि जि मित्रजटनि केन्डिडेटफोर दङ, बे साब्रैबो केन्डिडेटआ देरहालांनाया रोखा। आरो बिनि गेजेरजों बेयाव बिपिएफआ निल जानो थांगासिनो दङ। दा बेखायनो रायजो राजाया खुनु गिनाय गैयालासिनो गावनि भटखौ जाहाथे बिथांमोना होयो आरो बे भट होनायनि गेजेरजों मोजां दैदेनगिरिखौ बासिगोन। थारैनो रायजो राजाया थांनाय 2020नि डिसेम्बराव जानाय जोंनि काउन्सिलनि जि इलेकसन, बे इलेकसनाव परिबर्तननि थाखाय, सोलायनायनि थाखाय, मोजां सरकार लाबोनायनि थाखाय प्रमद बर', गबिन्द बसुमतारीनि सरकार लाबोनायाव जथेस्थ' खस्थ' खालामनानै बिथांमोना भट होबाय। आरो दिनै फिन नैबे बिटिआरनि जि 12था समस्ति दङ, सेकेन्ड आरो थार्ड फेजआव, दिनै सेकेन्ड फेजनिया जादों, बे 12था समस्तियाव इउपिपिएल दोलो आरो लोगोसे बिजेपि जि मित्रजटनि केन्डिडेट्सफोर दङ, बिथांमोनखौ बयबो परिबर्तननि थाखाय भट होनानै देरहाहोनांगौ। मानो होनना बुङोब्ला बेयाव बिपिएफनि 12 जन एमएलए दंमोन। बे एमएलएफोरखौ जोङो एबाराव बिदाय होनानै परिबर्तननि थाखाय जोङो आसाम बिधान सभायाव 12 जन एमएलए इउपिपिएल बिजेपिनि जि एमएलए दङ, बे मित्रजटनि बिथांमोनखौ जों देरहाहोनानै इयुननि हाबाफारि जौगानांगौनि गोजोन थासारि लाबोनाय, फारसेथिं नोङो जोंनि जेंना जेंसि सुस्रांनाय, रायजो राजानि जिखिनि मोननो गोनां अधिकारफोर दङ, बेखौ जोङो मोनफुंहोनायनि थाखाय हाबा मावहोनांगौनि बेलायाव जोंनि बिजाथिफोरखौ जोङो एमएलए आव दैथायहरनांगोन। गोजोन्थों। बिसायख'थिनि रिजाल्टखौ माबायदि नुहुरदों नोंथाङा? बिसायख'थिनि रिजाल्टआ बेयाव रोखा, आसामाव सेकेन्ड टाइमनि थाखाय बिजेपि, इउपिपिएल, एजिपि आरो जिखिनि मित्रजट दङ, बिथांमोननि सरकार जानो थांगासिनो दङ। आरो बिटिआरआव मोन 12 समस्तिनि मोन 12खौबो इउपिपिएल आरो बिजेपि जि मित्रजटनि बिजाथि दङ, क्लिन सुइप बे बिथांमोना देरहागोन। साबेसे मन्त्रि मोन थागोन? मन्त्रि मोननाय बा मन्त्रि होनाय बे मेटारा सरकार दाखांनायनि उनाव पार्टी टु पार्टी डिसकासन जागोन आरो बिनि गेजेरजों मर्यादापुर्न बेयाव स्पेस मोनगोन। आरो बे मन्त्रिखौ मोननानै जाहाथे इयुनाव रायजो राजानि आरो जोंनि ओनसोलनि आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि हाबाफारिखौ बिथांमोना मावनो हागोन। इउपिपिएल बिजेपिया खुंथायाव फैयोब्ला हारिनि मा मोजां जानो हागौ? बेयाव स्पस्थ'यै जिखिनि बिथांमोना भिजन डकुमेन्ट होदों, गावसोरनि इस्ताहाराव होदों, बिनि बादैबो जोंहा मोनसे इन्टारनेल एजेन्डा थाबाय जे एकर्डनि दफाफोरा। एकर्ड इमप्लिमेन्टेसन कमिटि आरो BTR council government, Bodo Kachari council आरो लोगोसे कार्बि आंलं काउन्सिलनि सिङावबो माखासे जेंना दङ, ST हिलनि इसु। फारसेथिं नोङो आसाम सरकार, सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, बे माने सेन्ट्रेल, स्टेट आरो मोनथाम काउन्सिल जिहेतु इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबा मावगोन। बेयाव हारि हिसाबैनो बर' हारिनि रिमेनिं जिखिनि इसुस दङ, बे गासैबो रिजल्भ जागोन होननानै जों मिजिंथियो। आरो उइदिन 6 मान्थ, डिसेम्बरनि गेजेराव जोंनि बाउन्डारि कमिसननि हाबाफारि, स्कुल प्रभिन्सियलाइजेसननि हाबाफारि, अभार एन्ड अल गासैबो जेंना जेंसिखौ जोङो सर्ट आउट खालामनानै बे पार्टखौ फोजोबनायनि थाखाय जों मिजिं लादों। आरो बिनि उनाव गुबुन गुबुन बिथिंनि हाबा मावनो गोनां जोंहा गोबां दंबावो। गोजोन्थों।